खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अखा हानायनि थाखाय आबाद मावनायखौ दोनथ'नो थाखाय फिसाज्लाखौ बुंनायनि दसे उनावनो सारअन्थाइ गावदों जायनि थाखाय फिसाज्लानि मेगन सेरावनो हमस्लाब हायै बिफानि जिउ खहा जादों बे दुखुनांथाव जाथाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय अदालगुरि गामियाव जादों सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानाय बिफानि मुङा जगदीश बसुमतारी जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि बे समा गायनाय फुनायनि बोथोर बेनिखायनो आबाद मावनो थाखाय बिफा फिसाज्ला फुंनि 6 रिंगासोआवनो आबाद फोथाराव ओंखारलांदोंमोन नाथाय अखा हानायलाय बिफा जगदीश बसुमतारीया फिसाज्लाखौ ट्रेक्टरजों हाल एवनायखौ दोनथ'नो थिनदोंमोन आरो गाव न' फारसे थांफिननो थाखाय आबाद फोथारनिफ्राय लामायाव गाखोबायमोन आरो लामायाव थानाय औवानि दालांखौ बारनो नागिरदोंमोन बेयावनो हरखाब सारअन्थाइ गावदों जायजों फिसाज्लानि मेगन सेरावनो बिफा जगदीश बसुमतारीजों लोगोसे मासे मोसौआ जायगायावनो थैनो गोनां जादों जाथाय जानायनि उनाव पस्टमर्टेमनि थाखाय सिमला थानानि मददजों जगदीश बसुमतारीनि गोथै देहाखौ मुसलपुरसिम दैथायहरनाय जादों बे जाथायनि अनगायैबो फिन बाक्सा जिल्लानि बरमायाव सारअन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा मुङा सन्तोष रामसियारि 33 बोसोर बैसोनि सन्तोष रामसियारिनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला सन्तोष रामसियारिया बिथांनि सासेल' फिसाज्लामोन बिथांना बिसि आरो सासे फिसा दंमोन नाथाय दुखुनांथाव सारअन्थाइ गावनायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जाबाय सारअन्थाइ गावनाय समाव बांद्राय अखाबो हायाखैमोन आरो बे समाव सन्तोष रामसियारिया फांसे दंफांनि सिङावनो दंमोन होननानै बिफाया फोरमायथिदों थांनाय 29 जुननिफ्राय 3 जुलाइनि गेजेराव उजबेकिस्तानाव जानाय माहारियारि खोलोबनि वाकु किक बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बिष्णु दैमारिखौ बरायदों आसाम एमेच्योर किक बक्सिं एस'सिएशननि आफादगिरि हिरण्य कुमार बर'आ बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया लकप्रिय बड'लेण्ड उरां जाहाज गाथोनाव बिष्णु दैमारिखौ दुंब्रुदै बरायदों उजबेकिस्तानाव खुंजानाय वाकु किक बक्सिं माहारियारि गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायथिदों हिरण्य कुमार बर'आ बिथाङा आरो बिथांनि बे देरहासारनाया गासै भारतजों लोगोसे आसाम आरो बिटिसिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि बिष्णु दैमारिया सनानि मेडेलखौनो देरहासारनो हागौमोन मानोना बिथाङा जोखोम जानायनि थाखायसो गेलेनो मोनाखै जायनाखि बिष्णु दैमारिया सासे राफोद गेलेगिरि बेनिखायनो बिथाङा अलिम्पिकनि थाखायबो सायख'जानो हागोन आरो मेडेलबो लाबोनो हागोनखौ आसा खालामो आरो बेनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा मदद होनो नांगोन बेराफारसेथिं वाकु किक बक्सिंनि इकुइपमेन्टफोरा बेसेन गोसा बेनिखायनो गुबुन गुबुन बक्सिंफोराव सोरखारा जेरैबायदि मदद होयो वाकु किक बक्सिंनि थाखायबो सोरखारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों मख'नो गोनांदि उजबेकिस्तानाव खुंजानाय माहारियारि खोलोबनि वाकु किक बक्सिं चेम्पियनशिपआव बादायलायनायाव 52 केजि खथायाव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बिष्णु दैमारिया अदालगुरि जिल्लानि दैमागुरि गामिनि लाथुराम दैमारि आरो सरजनी दैमारिनि फिसाज्ला क'क्राझाराव फिन एनकाउन्टार थांनाय 22 जुनाव थिखादार बब्रबहन ब्रह्मनिफ्राय 6 लाख रां लुथिनानै लांनाय दाखाथिखौ क'क्राझार पुलिसा एनकाउन्टार खालामबाय मख'नो गोनांदि बब्रबहन ब्रह्मआ जेब्ला बेंकनिफ्राय रां दिहुननानै ओंखारबोदोंमोन बे समाव सोलो खालामखानानै सिखावफोरा लामायाव रां दोनदोंमोन बे रांखौ जेब्ला थिखादार बिथाङा खननो थांदोंमोन बेयावनो गारि सिङाव दोननाय रांनि बेगखौ लानानै खारदोंमोन सिखावफोरा एनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव क'क्राझारनि एसपि टुबे प्रतीक विजय कुमार बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि सिखावफोरनि गुबुन सोलो बाहायनानै रां खावनाय जाथायखौ लानानै गुबुन गुबुन जिल्लाफोर आरो एजेन्सिफोरजों सावरायलायनाय जादोंमोन जायनिफ्राय मिथिनो मोन्दों बेबायदि सोलोजों रां खावनाय जाथाया थांनाय 19 जुनाव पानबाजार आरो 24 जुनाव मेघालयनि नांप'आव जादोंमोन बेनि उनावनो गोख्रों संदानानै बे जाथायनि गुबै दायनिगिरि रुंसारि बीरेन्द्र दासनि फिसाज्ला बिनय दासखौ हमदों दुथांखौ बिहारनिफ्राय हमदों बिहारनि काटिहार जिल्लानि गेदाबारि गामिनिफ्राय गावनि न'निफ्रायनो हमनो हादों हमनानै लाबोनायनि उनाव सोंनाय फिननाय लानायाव बे लुथिनाय जाथायाव सोर सोर दंबावो बेनि सोमोन्दै गासैबो मिथिनो मोनजोब्बाय आरो बिसोरखौ थाबैनो हमनो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों एसपि बिथाङा एनकाउन्टार खालामनाय जाथाय जानायनि सायाव एसपि बिथाङा फोरमायथिबावदों दि थिखादारनिफ्राय रां लुथिखांनायनि उनाव दाखाथिफोरा बेगखौ कारिगाव बालाजान रडनि साखाथियाव थानाय हाग्राबारियाव गारनानै गालांदोंमोन बे बेगखौ लायनो थांनायावनो मोनानि खाबु लानानै दाखाथिया पिस्तल सेनानै खारनो नाजादोंमोन बेयावनो दाखाथि बिनय दासखौ आथिङाव गुलि गावनो गोनां जादों आरो दा दुथांखौ आरएनबि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिलबारि भिसिडिसिनि सिङाव PMAY बिथांखिनि थाखाय रां लानायनि अजद थिखांदों गंसे न'नि थाखाय 800 रां लानायनि अजद थिखांदों न'नि थाखाय राङा एकाउन्टआव हाबथ'वाखै नाथाय न'नि थाखाय मुङा फारिलाइयाव फैखाबाय होननानै 800 राङै लादों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा
खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गासैबो VCDC-आवनो PMAY बिथांखिनि थाखाय रां लानाय जादों आरो बे रांखौ पेपार वर्क जेरै दलिल, एग्रिमेन्ट पेपार आरो रेजिस्ट्रेशन पेपारनि थाखायनो लानाय जादों जाहाथे बेफोर लेखापत्रनि थाखाय मुलाम्फायारिफोरा हाराहास्ति जानो गोनां जाया। बेनि थाखायनो JPC-निफ्राय 800 रां लानो होदों होननानैबो फोरमायथिनायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बेनि उनाव PMAY-नि थाखाय रां लानाया नंखाय होननानै खेंफोरथि होफैफिनदों सिलबारि VCDC-निफ्राय। PMAY-नि न'नि थाखाय रां लादों होननानै जायफोरा अजद होफैदों बिसोरो सोरखारि न' मोननायनि थाखाय गनायजाथाव नङा आरो रां लानायनि जेबो फोरमानबो होनो हाया होननानै फोरमायथिदों। आसाम सोरखारनि गेलेमु बिफान डाइरेक्टर अफ स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयारनिफ्राय जाखांफुवा आइजो फुटबल गेलेगिरि क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि फिसाजो अपुर्ना नार्जारि आरो फकिराग्राम लांदांफारा गामिनि थरला नार्जारिनि फिसाजो माइदांस्रि नार्जारि बिथांमोननो 50,000 रांनि चेक गथायदों। क'क्राझार जिल्लानि गेलेमु गौथुमनि इनडर स्टेडियामाव माइदांस्रि नार्जारि आरो अपुर्ना नार्जारिखौ दुंब्रदै बरायनायजों लोगोसे चेक राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि बारग' MLA हेमेन्द्र नाथ ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला गौथुमनि गाहाय नेहाथारि प्रेमजित नार्जारि लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिथांमोनहा बाहागो लानानै फोरमायथिदों दि आसाम सोरखारनि गेलेमु बिफान डाइरेक्टर अफ स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयारनिफ्राय गेलेगिरिफोरनो 50,000 रां होनांगौ। बेनि मादाव अपुर्ना नार्जारिनो सिगांनो 27,000 रां होनाय जादोंमोन आरो माइदांस्रि नार्जारिनो 19,000 रां होनाय जादोंमोन। दा आद्रा थानाय रांनि चेकखौ गथायनानै होनाय जाबाय। गासै 50,000 रांनि चेकखौ गथायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि अपुर्ना नार्जारि आरो माइदांस्रि नार्जारि बिथांमोनहा आसामजों लोगोसे BTC-नि मुं खालामदों। बिथांमोनहा बांलादेशआवबो साब गेम गेलेहैदोंमोन, जामशेदपुराव गेलेहैदोंमोन आरो स्वीडेनावबो गेलेहैदोंमोन होननानै फोरमायथिदों। सा सानजा भारतनि सानै सुबुंखौ म्यानमार हादराव गावथारदों। गावथारजानाय सानैबो भारत म्यानमार सिमा मणिपुरनि मरे टाउननि थागिबिमोन। गावथारजानाय सानै सुबुंनि मुङा M यानार आरो P महनमोन। बिसोर सानैखौबो म्यानमारनि तामुआव म्यानमारनि मोनसे मिलिटारि हान्जाया गावथारदों। जाथायखौ लानानै बिजिरनाय नागिरनानै ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों सोमावसारदों। बेराफारसेथिं बे बुथारनाय जाथायखौ लानानै इन्डियानि अफिसियेलफोराबो म्यानमारनि अथ'रिटिसफोरजों सावरायगासिनो दङ। फोरमायथिबावनाय बादिब्ला गावथारजानाय सानैया गावसोरनि लोगोफोरखौसो लोगो हमनो थांदोंमोन। बेयावनो बिसोर सानैखौ गावथारदों। बेनि अनगायैबो गावथारजानाय सानैनि मादाव P महन बिथाङा सासे अट' सालायग्रामोन आरो बिथाङा थांनाय 2 सप्ताहसो सिगांसो जुलि जादोंमोन। बिथांनि अनगायैबो गावथारजानाय M यानारा फिसा फालांगि खालामनानै जिउ खुङोमोन। हाग्रा बिफाना बिसमुरि जर्दानफोराव गोबां बिबांनि दंफां हमनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा हल्टुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय बिसमुरि जर्दानफोराव गोबां बिबांनि दंफांफोरखौ सिखाव फालांगिरिफोरा गारियाव दैखांबाय थानाय समावनो हमनो हादों। झारबारि हाग्रा बिफाननि बिबानगिरि रेन्जार गनलाल बसुमतारी बिथांनि दैदेननायावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजों लोगोसे फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि जथायै संदाननायावनो जर्दानफोराव AS 26C3024 नम्बरनि टाटा गारिजों लोगोसे गोबां बिबांनि दंफांफोरखौ हमनो हादों। हमजानाय दंफांनि बेसेना बाजाराव 2 लाखनिबो गोबांसिन जागोन होननानै हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिदों। मणिपुराव हा गिसिगानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 48 जाफैबाय। मख'नो गोनांदि तुपुल रेलवे स्टेशननि खाथियाव रेलनि खामानि मावनो थाखाय थानाय तुपुल यार्ड रेलवे कन्स्ट्राक्शन केम्पआव हाजोनिफ्राय हाया फबसिनफैदोंमोन, जायजों दासिम 48नि जिउ खहा जाबाय आरो दासिमबो 14आ गोमानानै दङ। केम्पआव गासै 86 सुबुंफोर दंमोन। हा सिङाव फबसिन जानायफोरखौ नागिरनाया दासिमबो जागासिनो दङ। SDRF, NDRF, रेलवे प्रटेक्शन फर्सनि हान्जाया दासिमबो मेसिननि मददजों हा जावखांनानै हा सिङाव फबसिन जानाय सुबुंफोरखौ नागिरनाया जागासिनो दङ। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय नखरनो 5 लाख राङै आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावबाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिंह बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।